दाख्लैथ' जों सेमाखौ जों थाङा दाख्लैबो जों थाङै दङ दाख्लै खुब स्ट्रिक्ट भाबै थानाय दङो डिसिप्लिन जतन मेनटेन खालायनानै अमाहायके जों क्लास रक खालायजा डिसिप्लिन जतन मेनटेन खालायनाय अमाहायके थां दङ दाबोथ' हरंखा हरंगिनाय हरनि थाखाय किसा चालायलायखा बाक्सा तु जायगायाव दङ तु जायगायाव फानो जों मेनेज खालायनाय बागलायो आखलायो जाहाथे केबो जाया थाङा दै अमाहायक्लायो आरो बिसेसके चलारो कखनो फैया बाक्सा जायबो आयंनो जों निर हका बाक्सा जत फलक माया फानो बरक जे साइमान सा जों निर हका चलारो नबो जाथुंनि दा तागलाय तो थांलाय माने जिनि अब तो बुबाग्रानो जों लिडार समयनो बुबाग्रानि जे लिडार सिबो बुबाग्रानो फुइतो चावनो जिनो अब एकटाने दिमा भेटा बियाता त्रिप्रालेन ओ त्रिप्रालेन न जों वान सुबिनो जिनि लेंमारो जिनि जे अरबो तामनानि सुबिदा असुबिदा तमारो जों जतन पगै थाङो तामफ्रा जों प्रेसा त्रिप्रालेन जमानानि नाङा इलेक्शन तो ते दगलिया ते तालनि तालथाम यागुलो नंनाय नरं बुरैनि मथानि सिमिं गांगे नरं बबा हाइरक कक साप्लाय तंलाय एबा बबा ग्रानो कप्लाय खायनान बगे बबा हाइरक नरं मासु तंलाय अब तो इलेक्शन तो ताइ बिसि करि खानो इलेक्शन तो फाइनाय थांनाय हाइपानो ओ इलेक्शन बो बेलाके गुरुत्वपूर्ण इलेक्शन तम हिमालय जिनि अब 2026 ओंखायनो डेलिमिटेशन नाय डेलिमिटेशननि सिगांथाय इलेक्शन करिखा अब न जिनि लास्ट फाइट बुबाग्रा जेटा सामानि अब काइसानो इलेक्शन तंसिव 2023 और 2023 जों कोचिन कठिन लड़ाई और जों लड़ाई खायनायनि हिंगांखाय जों और ग्रेटार त्रिपुरालेण्ड बा एकटा किछु जों मानानि हिंगांखाय बुबाग्रानि बिसिंथै जों अब काहामबायनो जों ताहनानि अब जों फिल्मा खायनाय एवं चिनि त्रिपुरा मथानि जों थांगै विधान सभायाव हाबैनानै जों चेष्टा माखायनाय चिनि बुरिनि बिसिंथै जों अब नों जेसेमानि नों बुरिनि बिसिंथै बाहाय वानसुक दं चिनि बुरिनि बिसिंथै जों वानसुकै दङ बुबाग्रा तो सावो नों बुरिनि बिसिंखौ प्रार्थी दंनाय हिनैनाय बुबाग्रा जेसानो पानो प्रार्थी जों अब गसुओ आर अरबो जों बुरिर जारा प्रार्थी नायनि आरो जों बुरिरकनो जितिरिनानै बागै जों आरो गलायलायनाय आरो चलारो प्रार्थी दंनाय चलानि आरो जों गलायलायनाय ताम गांगाय आरो जों जे प्रार्थी जों एमएलए नामनानि बा विधानसभा रहनानि ओ टारगेटनो जों बुलायनाय तामनि हिमालय जिनि लास्ट फाइट जितिनानि नांनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड दुगुनानि नांनाय अबनो वान सुकैनो जों सामुंमा तांनाय तामनि हिमालय जों राजनैतिकगत भाबे वान सुकै थांगांगाय आरो जों जे बुबाग्रा सामानि लास्ट फाइट 2026 नि सिगांथाय इलेक्शन करिखाय माने अब न जों मा वान सुनाय जत दाकुबताय बुकु जत राजनैतिक बदल जे त्रिपुरा सा तंनाय र वान सुकति अब जे लास्ट फाइट माने चिन्ताय अरो ताई चिनि डेलिमिटेशननि परे सिगांगो चिनि ताई सुजुग करिखा ओ सुजुगनो जेमन सामानि पुमासुतिपुर रमनि माहाय पुमासुतिपुर रमनानि नांनाय नों पुमासुतिपुर रम यांगा अब कठि पेपारनि थानाय नंग्रिपि गुलमांगला को पुमानो नों रम माया नाय आबनि बागैनो जों 2023 जतनो थानचानि मारिनो नारसिनाय जों इलेक्शन मा गायनाय एवं मा जितिनाय विधानसभा थां मा हाबैनाय विधानसभा थां हाबैगा हंगाय जिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानानि बागै दनाय आबो सानानि